Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So nongthamona mari dong? Asa kalam boybo mojangey dong. So nongthamonखौ दिनै बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायगारबाय आरोना. So guys बोथोरा ओरैबायदि थान्दा जादों. एकदम गगा मोनहां गारमायानो थरायहां जालायदों आरोना guys मोन. नायनो हागोन नै एकदम निहिरा सारिय'फाले. लामानि मा जादों मिथिया. एकदम माने लादाखाव थानाय बायदिसो नाङो. क्या बोला तूने? मिथिबायना बेबायदि आरो. स' मैया बांसिनथारमोन दिनै एसे खम बेबायदि आरो. दा दैलि रुटिन बायदि फैलायबाय मर्निं वाक खालामनो. स' गाइस मागो नांहां जाबायना बेनिखायनो बांद्राय जादों खोमा आरोना बोथोरा बुंनो हाया. So guys, मागो जानो लिंहरदो थांसै सोरनावबा. एकदमबारे थान्दा बोथोराव गरमा गरमि फिथा जानो गुदुं साहा लोंनो थांसै लिंहरदो. जनि मा जाखो मिथिबायना आंनि सिमाखौ बेबायदि मर्निं वाक खालामनायावनो आरोना आवगोल थांगासिनो दं आरो. ओमफ्राय सासे मानसिया एकदम बाइकजों स्पिड फैनानै मा खालामखो होख्रेमलांबाय आरो सैमाखौ. होख्रेमलांनानै ओरै आवगोलनि आथिं खिथुनि आथिं बिदि गेजेरावनो होख्रेमलांदों आरो एकदम जयेनाव. ओमफ्राय जयेनाव होख्रेमनायखाय मा जाखो सैमाया लेंग्रा जाबाय, थाबायनो हाला जाबाय. बिदिनो मास मोनसे मोननैसो थाबाय, थाबायनो हायाखैमोन, बेरायनो हायाखैमोन. ओमफ्राय दा एसे हामबाय आरोना. बिजि सिजि थुबाय, मुलि सुलि थुबाय, होमबाबो दाबो बारा मोजां गाजोबनो हायाखै आरो. नै दाबो लेंग्रा खारो आरो. ओमफ्राय लासै थाबायबा गायो आरोना. जनि मा मोनामदों जोंनि गाइस नुहुरानो एकदमबारे वाह. नै नायनो हागोन निहिरा. आं मैयानिखौ माने भिडिअ खालामनो रोङासै ना. मैयाथ' एकदम अभारथारमोन आरोना. अबा साइडथिं माबाफोर जादों नालाय बरफ सरफफोर गोलैदों खोमा बेनिखायनो एकदम अभार थान्दा जागासिनो दं. दामानि माने हर फुं अर सायाबानो थानो हाया बेबायदि जागासिनो दङ. ओरैबायदि थान्दा. स' गाइस नोंथांमोननिथिं माबायदि खिथाहरदो मेसेजाव. थान्दाया जोंनिथिंथ' एकदम अभार बुंनो नाङा. स' गाइस बिराद दुखुनांथाव मिथिबायना. आंनाथ' 1K बारबाय थिगानो, नाथाय भिउसआनो फैयाखै. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौनो नाया, एनो साबस्क्राइबल' खालामना दोनदों. भिडिअफोरखौ खमसे खम प्ले खालामनानै नाय, लाइक हो, अब्लासो. एफां माने इगनर खालामो आरोना नोंथांमोना आंखौ. स' गाइस बिराद दुखु नाङो आरोना गाइसमोन. गावना नायानो भिडिअखौनो मारै जागोन. माने सोरबाथ' र' बिदिनो जेलास थाखायो, मेगन साग्रा थाखायो. मालायनि मामाखौ माने आवगायलांनायखौ नायनो हाखाया बहुतानो. अब्लाबो जायफोरा आंखौ मोजां मोनो अननानै भिडिअखौ नायनानै होबानो जाबाय आरोना गाइसमोन. स' नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो जोंबो मटिभेसन जायोना मोजांनिफ्राय मोजां भिडिअ लाबोनो. आरो जोंहाबो माने इन्ट्रेस्ट नाङो आरोना. नोंथांमोना नायोबा कमेन्ट खालामोबा बरिया नाङो आरोना गोसोखौनो. अमुक मोनाबो नायो माथो आंनि भिडिअखौ होननानै आरोना. स' गाइस जोंनालाय आरो मा बिदिनो आरो जानला मोनला कन्टेन्ट. एसां जोङो बेलेगफोर बायदि माने स्पेसियेलि एकदम माने मोजां कन्टेन्ट लाबोनो हाया. स' नोंथांमोना बिदिनो नायलाबाय थाबानो जाबाय आरो. स' नोंथांमोना जुदि नायनो बायोबा प्ले खालामनानै खिनो थांबाबो जेबो नङा आरोना. दे स' गाइस दिनै बिराद थान्दालै एकदमबारे. बाय जनि
फैफिनलायबाय दा एकदम आवगोल आरो गावहासो जेरावखि थाङा बाइक लानानै ओंखारबाबो गावहासो आवगोल बाला स्टार्ट होबानो आवगोल लामायाव ओंखारना थाहैखायो नै आरो स' नायलांबाय थादो स' गाइस दामानि पुरा निउस नायबानो विंग्स अफ हाजरिका आरोना गाइसमोन शिबसागरनि सासे बिजनेसमेना माने क्रास जानाय फ्लाइटखौ गारि जानाय फ्लाइटखौ बायना लाबोबाय आरोना बियो रेस्टुरेन्ट सालायोनो आरो बियो स' बियो माने बे फ्लाइटखौनो माने रेस्टुरेन्ट बानायसिगोन आरोना ओरैबायदि बेसेबांबा कोटिनि बायदोंमोनलै आं बारा गोसोआव गैलिया स' एकदम माने बिनो अखाबो सोरखिला जेबो जाला आरो एकदम फ्लाइटआव गाखोनानैसो साहा कफि ओंखाम जानायजों रुटि जानायफोर बिदि जासिगोन आरो थांनांगोन मालाबा सम जायोबा टाइमफोर मिलायोबा एकदम बे विंग्स अफ हाजरिकायाव गाखोनानै एकदम माने मा होनो साहा कापसेबाबो लोंहैनांगोन आरो मामुलि खस्थ' नांबाय बिथाङा लाबोनायाव लामाफोराव अबेबा ब्रिज सिङावनो हाबलाङानो ओमफ्राय अबेबा ब्रिजआनो गाहायद्रायनो बेफोरबायदि बुहुत माने प्रब्लेम फेस खालामनांबाय आरो बिथाङा अब्लाबो माने फाइनालि दा माबायाव मोनफैबाय जरहाटआव मोनफैबाय आरो रिसेन्टलि ओमफ्राय दा शिबसागराव थांसिगोन मोनहैसिगोन बारा गैला ओरैनो दा गिलिरद्रायना बेखायनो स्पिडबो थांजाया सुरैजोंबाथ' जरहाटनिफ्राय खमसे खम 4-5 घन्टा लागौमोन आरो दा गिलिरद्रायना बेनिखायनो लासै थांनांगौ नालाय बेनिखायनो स्ल' गोबाव लागोन आरो गाबोनसिमसोआ थांनो हागौ आरो सानफोराव र'डआ एसे बिजि जाना थायोना बेखायनो हराव बांसिन ट्रेभेल खालामो आरोना बिसोरो आरो स' गाइस दा आङो बुहुत गोजान थाबायबाय 2 घन्टासो जाबायानो माथो खालामनो दैलि मर्निं वाक खालामनायखौनो लाबोजाया मानो होनबा नोंथांमोना आरो रागा जोंसिगोन नायनाय नङा भिडिअफोरखौ माथो मर्निं वाक खालामनायखौनो होबाय थायोब्रा गावल' खालामबाय बिदि सानगोन ना बेनिखायनो आरो गेजेर स' गाइस दिनैनि भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन बे गोदाननि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय